दा नोंथांमोना नुदों नैबेहाय चेकिं सोलिगासिनो दङ। बे चेकिंआ फुरा क'क्राझार जिल्लायाव सोलिगासिनो दङ। मोनफ्रोमबो पुलिस स्टेसना बेखौ खालामदों। जोङो जिल्ला हान्थामेला बिफाननिफ्राय दाब दाब पुलिस स्टेसनाव ज' थांनानै जयेन्टलि चेकिं खालामबाय थागोन, खालामगासिनोबो दङ, खालामबाय थागोन। आरो दा हयथ' 10:30 जाबाय। बे चेकिंआ अखा थंब्लेदबो जानो हागौ। माने जोंना थांखिया जाहैबाय जुमाय लोंनानै गारि दा सालायथों बे मेसेजखौ होनो नागिरदों जों। जिखुनु जायगायाव क'क्राझारनि जिखुनु खना खनलायाव रावबो दा सालायथारदों जुमाय लोंनानै। बे मटर साइकेलानो होन, साखा खब्रैयानो होन, सालायग्राया दा लोंथों, गाखोग्राया लोंनायखौ जोंहा बादा गैया। नैबे गोदान बोसोर बरायनायनि नामाव, रंजानायनि नामाव खैफोदाव गोलैनायखौ सरकारा लुबैयाखै। जों लुबैयाखै। गोदान बोसोर फैगासिनो दं। खोब रंजा खुसियै जोङो गोदान बोसोरखौ बरायनि गोग्गो देहायै। दा रंजानायनि नामावनो जुदि खैफोदाव गोग्लैयोबा, बे जुमाय लोंनानै जाब्रबथाय जानानै जुदि खैफोदाव गोग्लैयोबा बिसोर दुखु गोनां जागोन। दा बयबो रायजो राजाफोरखौ, गारि सालायगिरि बिथांमोनखौ एकदम गोसो सिंनिफ्राय जोङो खावलायहरनो नागिरो, नोंथांमोनहा रंजानायनि नामाव जुमाय लोंनानै गारि दा सालाय। जुमाय लोंनाया न'आव लों, आराम लोंनानै था, नाथाय गारिखौ दा सालायथार। बेनो एकदम स्पस्ट खोथा। आरो मोनसे आं खनसे होनबावनोसै, माने बे चेकिंआ ना फुरा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो थानायाव, मोनफ्रोमबो एलेकायाव सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थागोन। ओंखायनो सांग्रांथि जा। जुमाय लोंनानै गारि सालायबा 10,000 फाइन जायो, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो मिथियाबा सोरबा बेखौ मिथिनानै ला। बेजों लोगोसे 6 दान जेल जाफानायबो प्रभिजन दं बेहाय। आरो बिनि लाइसेन्सआबो खनले जुदि बे जुमाय लोंनानै गारि सालायनाय डिटेक्सन जाबाय थायोब्ला बे लाइसेन्सआनो केन्सेल जाथारगोन बे। आरो बे जिबनाव माने बे इण्डियानि खुनु ओनसोलाव, खुनु स्टेटआवनो बेयो माने नेक्स्ट टाइम लाइसेन्स मोननाय नङा आरोखि। गतिके एसेबां माने बेले बेजेआव थांनो, जों माने जास्ट गावनि रैखाथिनि थाखाय, न'खरनि मोजांनि थाखाय, मोजां थासारि लाबोनो थाखाय मोनसेल' खामानि मावनांगौ, जों जुमाय लोंनानै गारि सालायनो नाङा, बास बेनो। आं बेखौनो बुंदों दे बे चेकिंआ बे नङा जे जों दाल' खालामदों, दिनैल' खालामगोन बेबो नङा, खालामबाय थागोन आरोखि।